Urir lah itu paling lah. Oh, moja lagi mere hari pintu. Moja normal lah, harus gitu juga. Ulta palta lah. Yang lain sih. Lana Ya, video bagus kena prime mesin. Isi baza kena. Angka mangga kuno. Tak gimana dari star lah. Bukan siang sana. Hangan lalu. Lor kotor kerja sampai cak. Rindo lah ada sih. Hey, Didi. Karmasi kan. Puno punya. Weda krona lu. Bukan krona lu. Oh, nawan mulut. Tuh bisa lagi beli. Betul yang di punya masih. Lah. Buahnya pintar nih, sambil Indra sama kasih lagu ini. Indranya juga dia. Pintar nih Saska. Oh, kap nu. Kita lang lagi, jelas kita lang. Bisa lang lah. Dari purkan tu. Fokus kalau main nih. Materlah. Nama. Dia 5 dulu. Betul nih. Sekali. Betul nih. Mira que lo sabes. Oi. Satu. Udah yakin loh, hongnya. Apa sih mesti?
खैफोराफोरखौ बारसिखोनानै जोंखौ देरहासार खालामनानै आइ आफाखौ अरायसम फैसा थांसा रायजो जानो थाखाय अरायसम जै खालामो आफा बोराइ बाथौ बोर सारस्रि हरदो जै आंनिया जाबाङालै जाबाय दे मिथिला जालांदो आंबो दुब्लियाव दंमोन खम जालांबाय मा होनो बिराद जादों बिदि जानांगौ नोङो पासरा थख' थख' जाबायना मेंबाय बेसे दे जादों है Maunya kada. Antaraksi. Biji bahasa apa nak kena ada? UPPL जिंदाबाद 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 UPPL जिंदाबाद वीरपसारी जिंदाबाद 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 वीरपसारी जिंदाबाद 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 प्रमोद बरो जिंदाबाद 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 प्रमोद बरो जिंदाबाद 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 UPPL जिंदाबाद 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 UPPL जिंदाबाद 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 UPPL जिंदाबाद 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 UPPL जोंनो हानि मोनथाय UPPL जोंनो हानि मोनथाय बैजों बयबो खौसे जानानै UPPL सरकार दानायाव मदद खालामनि बैजों बयबो खौसे जानानै UPPL सरकार दानायाव मदद खालामनि बैजों बयबो खौसे जानानै UPPL सरकार दानायाव मदद खालामनि UPPL होगोन आइजोफोरनो समान मोनथाय UPPL होगोन आइजोफोरनो समान मोनथाय UPPL होगोन आइजोफोरनो समान मोनथाय सोलायनायनि गोनांथि सोलायनायनि गोनांथि प्रमोद बर'नि सरकारनि गोनांथि प्रमोद बर'नि सरकारनि गोनांथि प्रमोद बर'नि सरकारनि गोनांथि सोलायनायनि गोनांथि सोलायनायनि गोनांथि सोलायगोन सोलायगोन सोलायनाय लाबोगोन UPPL जिंदाबाद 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 UPPL जिंदाबाद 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 UPPL जिंदाबाद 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 प्रमोद बर' जिंदाबाद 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 प्रमोद बर' जिंदाबाद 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 प्रमोद बर' जिंदाबाद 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 विनोद जिंदाबाद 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 विनोद जिंदाबाद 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 विनोद जिंदाबाद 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 प्रमोद बर' जिंदाबाद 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 प्रमोद बर' जिंदाबाद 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 प्रमोद बर' जिंदाबाद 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 UPPL जिंदाबाद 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 UPPL जिंदाबाद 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 UPPL long live UPPL long live UPPL long live UPPL long live जिंदाबाद जिंदाबाद UPPL जिंदाबाद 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 विनोद जिंदाबाद जिंदाबाद विनोद जिंदाबाद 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 UPPL जिंदाबाद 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 मा फाग्ला गावजों नै प्रमोद बर' जिंदाबाद जिंदाबाद प्रमोद बर' जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद